हेलौ लोगोफोर आरोबाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नैबे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय बे भिडिअखौ स्किप खालामालाखैनो जोबजासिम नायनो नांगोन। होनब्लासो मिथिगोन दि नैबे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। लोगोफोर नैबे चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला भिडिअखौ लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होदो। बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि सायाव। दिनैनि बे गोदान भिडिअनि टाइटेलानो जादों मिजिंफोर। बेयो मोनसे गोदान मिउजिक भिडिअ। दासिमहालागै नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ फुलै नायाखै, अब्ला नैबे भिडिअनि जोबनायाव नायनानै लानो हागोन। आं बिथांमोननि इउटुब चेनेलखौ लास्टआव स्क्रिनाव बुंनानै होगोन, बेनिखायनो नैबे भिडिअखौ लाइक खालामनानै गालां। बे भिडिअनि स्टार्टिं महरै दङ सनालि गयारि, खोमदोन आरो रिंसार। नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ बिथांमोना फुलै आपल'ड खालामनानै गालांबाय। आरो नैबे मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों बिरन्जय हाज'वारि। नैबे मिउजिक भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। बे भिडिअनि करिय'ग्राफियानो जादों जास्टिस बसुमतारी आरो नैबे भिडिअनि डिरेक्टरआनो जादों मिहिर आरो जास्टिस बसुमतारी। प्रडिउसारानो जादों जास्टिस बसुमतारी। लोगोफोर नैबे भिडिअखौ फुल नायनो थाखाय जेबि फिल्म इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। नैबे स्क्रिनाव नुनाय इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि गोदान भिडिअखौ नायनानै लाहैनो हागोन। बे भिडिअनि कास्टफोरानो जादों फुलेन हामकिन राभा। नोंथांमोना दासिमहालागै बिथांमोननि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो आरो भिडिअखौबो लाइक शेयार कमेन्ट खालामनानै हो, जेन बिथांमोना बेफोरबायदि गोदान भिडिअखौ थाब लानानै फैनो हानाय बायदि। बिदिब्ला लोगोफोर दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। नोंथांमोना आंनि चेनेलाव बेफोरबायदि गोदान भिडिअनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होदो। नोंथांमोना दासिमहालागै आंनि वाट्सएप ग्रुपआव जयेन जायाखै, नैबे भिडिअनि डेसक्रिपसनाव वाट्सएपनि ग्रुपखौ होनानै दोनदों आरो बे भिडिअनि लिंकखौबो नैबे भिडिअनि डेसक्रिपसनाव होनानै दोनदों। नोंथांमोना डेसक्रिपसनाव थांनानै बे गोदान भिडिअखौ नायनानै लाहैदो। नोंथांमोननि गेजेराव नेक्स्ट भिडिअनि आपडेटखौ थाबैनो लानानै फैफिनगोन। बेनिखायनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौल' क्लिक खालाम। जेब्ला आं गोदान भिडिअ आपल'ड होगोन अब्ला नोंथाङा बयनिख्रुइबो सिगांसिन नुगोन। लोगोफोर भिडिअफोरखौ लाइक शेयार कमेन्ट खालामनानैल' गालांदो।